Mwsa सावथुननि स्टिंआ जोबनानै थांबाय। हेलो लोगोफोर, गिबि गिबियावनो बयखौबो बरायनाय जाबाय। आं फैलायबाय मोनसे गोदान सावथुननि आपडेट लानानै। सावथुननि मुं आरो सावथुनाव सोर सोर फाव खालामदों आरो माब्ला रिलिज जागोन बेफोर गासैखौ भिडिअनि गेजेरजों गासैखौबो खोन्थागोन। स' बेनिखायनो भिडिअखौ स्किप खालामालासिनो जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नायलां। थ' बिदिब्ला जागायनोसै। स' लोगोफोर फैनो आबुं बर' सावथुननि मुङा जाबाय mwsa। mwsa सावथुनाव फाव खालामगिरिफोरनि मुङा जाबाय बिबेक, फुजि, सुदेम आरो दिंसार। लोगोफोर mwsa सावथुनखौ वर्किं मोशन पिक्चार इउटुबाव रिलिज खालामगोन। बे सावथुनखौ बे बोसोरावनो रिलिज खालामगोन आरो बे सावथुननि प्रडिउसार फुंखा नार्जारि, रिटेन आरो डाइरेक्टरा राजा नार्जारि। स' लोगोफोर भिडिअ बेखिनियानो आरो बे भिडिअनिफ्राय माखासे मिथियैखौ मिथिनो मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय, लोगोसे बेल आइकनखौबो थुन आरो लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय। बाय।